हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं दा लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय मोनसे नटिस फैदों होननानै गोबाङानो दावराव खालामदों आरो लोगोसे गोबां सावरायदों बेनो जाबाय रियेल अर फेक बिनि जेबो नटिस मोनथ'वाखै लोगोफोर अफिशियेल आपडेटआव थ' नोंथांमोना बेखौहाय नायनो हागोन अफिशियेल पेजाव थांनानै दा बेवहाय होनदों जानुवारियावहाय रिटेस्ट खालामफिनगोन होनना बुंदों लोगोसे एडमिट कार्डखौ जोङो जानुवारिनि 1 तारिखआवहाय डाउनलड खालामफिननो हागोन होननानै बेवहाय लिरनाय दङ नटिसआव नाथाय बियो बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो हाया दायो लोगोफोर बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसनाव फैथ'वाखै दायो वेबसाइटआव थ' नोंथांमोना थाङोब्ला अफिशियेल वेबसाइटआव थाङोब्ला जों मोनगोन जे बेवहाय जेबो आपडेट गैथ'वा लोगोफोर अफिशियेल जेब्ला जों थांगोन आसाम पुलिसनि वेबसाइटआव बेनो जाबाय ASLPRB assam.in बे सिगांनि वेबसाइटमोन दा जिथु प्रेजेन्टनि दा बेवहाय थाङोब्ला नोंथांमोना नैबेवहाय एडमिट कार्डआव नायोब्ला बेवहाय जेबो आपडेट गैथ'वा लोगोफोर बेवहाय जेबो आपडेट गैथ'वा जे बेनि रिलिखौहाय जानुवारियाव लाफिनगोन होननानै बेवहाय अफिशियेलि आपडेट बा बिथांमोना पस्ट खालामथ'वाखै नाथाय लोगोफोर गोबांनि गेजेराव दायो भाइराल जादों थ' नोंथांमोना मोनदों जानो हागौ मोनसे नटिस थ' बेवहाय लिरनाय दङ जोङो नायनोसै बेवहाय माबायदि नटिस फैदों थ' आंनोबो हरदोंमोन गोबाङानो वाट्सएप खालामनानै थ' बेवहाय होनदों लोगोफोर बेनो जाबाय अफिस अफ दा चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बे बर्डनिफ्राय फैदों होनना बुंदों बेवहाय नुदों नोंथांमोनाहाय बे जाबाय डेटआबो दङ बेवहाय 12 दङ लोगोफोर अक्ट'बर ओमफ्राय दा बेवहाय लिरनाय मथेब्ला बेवहाय दङ लोगोफोर बेनो जाबाय एडभार्टाइजमेन्टआ 25/4/2018निमोन होननानै लिरदों ओमफ्राय बेवहाय बुंदों बेहाय एडमिट कार्डखौ माने रिलिज खालामफिनगोन होनना बुंदों बेनो जाबाय जानुवारि 1 2021आव आरो लोगोसे डाउनलडखौ खालामनो हागोन जोंहा नैबेसिम 9सिम हागोन जानुवारिनि ओमफ्राय बिनि रिलिखौहाय जानुवारियाव लाफिनगोन होनना बुंनाय दङ बेवहाय लिरनाय मथेब्ला बेवहाय होनदों लोगोफोर माने माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बेखौ दोनथ'बाय होनना बुंदों लोगोफोर दायो बर्तमान ओमफ्रायहाय नोंथांमोना बेखौहाय डाउनलड खालामनो हागोन नों अफिशियेल वेबसाइट आसाम पुलिसनि दा बेवहाय अफिशियेल वेबसाइटखौ नायोब्ला जों बेवहाय मोनदों लोगोफोर assampolice.gov.in बेवहाय जोङो बेबायदि गोदान मोननो हादों नाथाय सिगांनि वेबसाइटआ लोगोफोर ASLPRB assam.in दा बेवहाय मोनसे कनफिउज जानो हागौ बा जानो गोनां मोनसे नोंथांमोना एसे नटिस खालामबानो जाबाय जिथु दायो एसे प्रब्लेम बा टेकनिकेल प्रब्लेम बा एसे कारापसन जादों नङा होमब्ला ASLPRBनिफ्राय दा बिनि थाखायबो बे कम्पानिखौहाय बोख्लायबायबो जानो हागौ थ' बिनिखायनो गोदान वेबसाइट खालामबायबो जानो हागौ बेवहाय होनदों लोगोफोर assampolice.gov.in बेवहाय गोदानै वेबसाइट होनना बुंदों अफिशियेल वेबसाइट आसाम पुलिसनिफ्राय थ' ASLPRBखौहाय बोखारबाय जानो हागौ दा बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोना दायो बेखौ 50-50 होननानै सानना लाथ'दो जाहाथे आरो अफिशियेल नटिफिकेसन मोनोब्लासो गासैखौ मिथिगोन लोगोफोर आपडेट मोनोब्ला जे बियो फेक ना रियेल थ' बेवहायनो गासैबो जों नटिसखौ उनावसो मोनजोबगोन लोगोफोर जेब्ला जोङो अफिशियेल वेबसाइटआव मोनगोन नाथाय बियो अफलाइन बायदि मोनसे फैनाय नटिस थ' नोंथांमोना बेखौ एसे नटिस खालामबानो जाबाय जे बियो सैथोना फेक थ' नोंथांमोना बेखौहाय कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोना डिसकास खालामनो हागोन जे बियो माबोरै फैमारदों बा बबेनिफ्राय फैदों नाथाय लोगोफोर अफिशियेल पेजआवथ' गैखाया बियो दायो बर्तमान थ' नोंथांमोना थाङोब्ला नुगोन नैबेवहाय ASLPRBआव बेवहाय जेबो आपडेट गैथ'आ लोगोफोर बेनो जाबाय ABUB जिथु दायो कनस्टेबलनि रिलि दायो बर्तमान बन्द' जाना दंमोन दा बेखौ गोबाङानो जागोन होनना बुंदों जानुवारियावहाय होनना बुंदों दा नंगौना नङा जेबो आपडेट गैथ'आ जेब्ला आं अफिशियेल आपडेटखौ मोनगोन लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव भिडिअ खालामगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे आं गोदान आपडेट होयोब्ला थाबैनो नटिफिकेसन मोननानै मिथिबाय थानायनि थ' लोगोफोर आरो मोनसे खोथा लोगोफोर SIनि एग्जामा जोंनिया जाहैसिगोन लोगोफोर 22 नभेम्बराव जागोन लोगोफोर बियो खाथां जाबाय 22 नभेम्बरावहाय जागोन आरो एडमिट कार्डआ दाबावैनो जोंनिया अक्ट'बरावनो जोंनिया लास्ट उइकआवहाय डाउनलड जागोन होनना बुंदों थ' नोंथांमोना बेनिखायनो नायबाय थादो आपडेटखौ लोगोफोर आसाम पुलिसनि रिलेटेड पस्ट होयोबा थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो लोगोसे ABUB कनस्टेबलनि आपडेटखौ नोंथांमोना मोननो हायो थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहाय दोनथ'बाय जुदि नोंथांमोना डिसकास खालामनो हागोन कमेन्ट बक्सआवहाय आं हानायसेबां रिप्लाइखौ खालामनो नाजागोन आरो लोगोसे नोंथांमोना भिउवार्सफ्रा गासैबो बेवहाय जायफोरनोखि एप्लाइ खालामदोंमोन आसाम पुलिसाव थ' नोंथांमोना डिसकास खालामलायनो हागोन